Hey, so hello guys, nontongan apa dong? Asa kalam boy muzangin dong, are ambo muzangin dong. Acha ni YouTube family nonton, dan ini vlog ko revisa lara ni finish sandeng jan. Dan sigang ni video pro nonton na taso gainai, ba tarun gainai nudungmat. Be tarun gainai ni video ha sigang zai pernah naik dengan teman nudung, are zai pernah ke channel utang naik check kalam na hagen. Are dayu ha be taso kau ne jauh naik, jauh kang naik are, biko ha lara ni fideng. नोंथांमोना नायलांगासिनो नायलांदो आरो जायफोरा गोदानै फैदों अन्नानै भिडिअखौ नायदो आरो फुल वाच खालामनानै नोंथांमोना शेयारबो खालामदो जाहाथे आरो बयबो नुनो मोनो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावसै एसे चेनेला ग्र' जानाय बायदि नोंथांमोनाबो हेफाजाब खालामदो लोगोसे बारा बुखियालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांगासिनो नायलांदो लामाया नैबे आरो जोंना बारिनि आहा ओरै खेवनोसै खेवबाय आरोना बे बारिया जोंना र' जों दाउ फैगोन आरो दाउ फैनायलाय दरजाखौ फांनांगोन आरो आदसा नै लाफा दङ आरो नै ओरैजाय लाफा दङ नै ओरैजाय धुनिया दङ आरो दुन्दिया गोरलै गोरलै बेराखैना आरो ओरैजाय दङ लाइ आरो नै ओरैजाय लाइ आरो ओरैजाय नै मिस्था दङ जाबायदि मोजां बारखादों नै ओरैजायबो लाइ दङ ओमफ्राय ओरैजाय बोग्रि फांसे दङ आरो नै ओमफ्राय आंना जा दाउ फैयो नालाय दाउआ ओरैबायसा खस्थ' आरो माने न' खाथियावनो नालाय जोंना न'आ बैनो नै न'आ बेनिफ्राय जाबाय नै ओरैबायदि नै बाउन्डारिखौहाय ओरैबायदि खालामनांदों आरो नै बा नै नोंथाङा नुदों आरो नै बेबायदि नेट सारिगिदिं सोंनांदों आरो नेटखौहा बे नेटखौ होआबानो माने बेबायदि नेटखौ सोङाबाला माने दाउआ बिरबोयो आरो दाउ बिरबोला माने मा जायोनो एरस्राजोबना होयो माने बेबायदि जेबायदि गायदों बेखौ नुवा आरो नोंथाङा नुदों नेटखौहाय नायबानो जाबाय नै आदसा ओमफ्राय बेखौ जेनेबाला खोङाबाला जेबो खेथिखौनो मोना आरो बेनिखायनो बेखौ खोंदों ओमफ्राय आंनि थारुन गायनाय थास' गायनाया ओरैजाय दङ नोंथांमोनहा देखायगासिनो लामा गैला आरो लामाया हा बिथिं थांनांगोन आरो नै बेखौ ओरैजाय दैखांनांसिगोन आरो नै ओमफ्रायसो हाबलांनांगोन आरो नै आदसा आंनि थारुन गायनाया हा ओरैजायनो दं आरो नै आंनि थारुन गायनाया नै बेयावनो आरो दंफांफोरा थैलांबाय आरो नै गैला आरो नै थारुन दंफांफोरा थैलांबाय आरो नै गैला दायो जावजानाय सम जाबाय आरो बेना नै गैला बेफोर गासिबो थारुननि आरो नै ओरैजायबो दङ माने बे थारुनखौनो जावगोन आरो नोंथांमोनहा नायलांगासिनो नायलांदो आं जावनानै देखायनोसै आरो नोंथांमोनहा थारुन जावनायखौ नायलांदो माबायदि जावो माने मा बुङो बेखौ थास' थारुनाहा बेसेबांखिनि देरखो बेखौबो नायलांदो लोगोसे जावनोसै बारा बुरजा जावा एसे जावगोन आरो बे जावनायजों लोगोसे नोंथांमोनहा नायलांबाय थादो देखायगासिनो साफा खालामसै थास'खौ नै दानिया साफा खालामलायनोसै आरो बेसेबां गिदिर गिदिर जादों नायदो नै बेसेबांसै आरो दायो साफा खालामलांसै नायलांदो आरो नै बांद्राय खिनि देरासै आधा केजि 3 फुवा बेबायदि जादों आरो बिलाइफोरबो नै आधा केजि 3 फुवा बेबायदि नैफोरो सेरसेबो जानो हागौ आरो नै साफा खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बेफोर फिसा आरो बेखौ गायना दोनसै बेखौ गायफिननांगौ जायो आरो नै बे गायनायनि ओमफ्राय बेखौ मा फाननोसै एसे जानोसै आरो जानो लुगैदों नामा सोरबाफोर एसे देरदों बांद्राय फिसाबो जायाखै माने हिसाबनि जादों आरो नै एसे गाज्रि जाबाय खोमा नै जाबाय आरो नै देरदों
खस्थ' खालामना गायबाला एसेब्लाबो मोनजायो आरो उनावबाबो मोनजायै जाद्राया फाननोबो मोनो एसे एनैखौ आरो जानोबो मोनो खस्थ' खालामनानै उनावहा मोनजानाय जायो आरो नोंसोरलाय सोर सोर गायो कमेन्टआव खोन्थाहरदो थारुन सोर सोर गायो नोंसोरो थारुनखौ आं हले गायोलै नै नोंसोर गायोना गाया सोर सोर गायो बबेनिफ्राय नोंसोर नायदों भिडिअखौ आरो खोन्थाहरदो गामिफोरखौ सोर बबेनिफ्राय नायदों भिडिअ सोर सोर न'आव मा खालामो खोन्थाहरदो सोर सोर मा गायो जानो मोजां मोना मोना थारुनखौ खोन्थाहरलायदो आरो कमेन्टआवहा सोर सोर माजों गोथाव मोनो थारुनखौ नाजों ना बेदरजों ना बयलारजों ना अमाजों सोर माजों मोजां मोनो जानो बेखौनो खोन्थाहरदो कमेन्टआव जोब्बाय आंना लास्ट आरो बियो नै थास' साफा खालामनाया थारुन साफा खालामदोंमोन जोब्बाय नै बेनो लास्ट आरो आच्छा गैला मोनसे दंख' माथो नै मोनसे दंख' नै दंख' नामाब्रा गैला बे लास्ट जाबाय आरो नै सोर सोर बोरै मोन्दों जानो गोथाव लुगैदों नामा बिराद गोथावथारलै अमा बेदर मेजेम मेजेमजों बापरे बुंनो नाङा जा बैसा गोथाव जाबाय सोर सोर जानो लुगैदों खोन्थाहरलायदो आरो सोनसै आरो नै जोंना नै जोब्बाय लांनोसै आरो नै थारुना नै फासमुखिया थास' बुङो बेखौ मोनबा मोखां जायो बियो गिदिर गिदिर जायो आरो बियो फिसा गायदोंमोन दा नैबे खर'खौ ओरै हास'ना गायबोला बे खर'खौ ओरै हास'ना गायबोला बियो माने बे नैबे मोखाङा मोनबा सयथा जायो आरो बेखौ फासमुखिया हारसाव बुङो ओमफ्राय थास' गुरजि होनना बुङो जोंना बेखौ मोनथिबायदां बयबो गायना ला जानो मोनजायो नै गायबाला मोनजायो जानो बयबो गायदे बयबो गाय गायालासिनो दाथा बयबो एसेबाबो गायना ला न' खाथिफोरावहा मोनजायो आरो नै जाबाय आंना थ' लांनोसै आरो नै बेसेबांखिनियानोमोन जोंनि थास'आ नै नायदों नोंथांमोना नै स' दिनैनि ब्लगखौ माबायदि मोनदों नोंथांमोना खोन्थाहरदो दिनैनि थारुन गायनाय बा थारुन जावनाया बेसेनोसै आरो जायफ्रा सिगांनि भिडिअ गायनायखौ नायाखै नोंथांमोना चेनेलाव हाबनानै चेक खालामदो भिडिअआवहा मा थारुन गायनायखौ नुगोन आरो बेनिफ्राय दिनै आं गोलोमबायबो नै बहुद गोलोमदों ओमफ्राय जाबायदि थारुन गायनायनि ब्लग लाबोदोंमोन दिनै नोंथांमोननो देखायबाय जायफोरा नायदों भिडिअखौ बहानिफ्राय नायदों कमेन्टआव खोन्थाहरदो आरो जायफोरा गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावसो अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आच्छा दिनैनि ब्लगखौ बेसेबां दोनथ'नोसै आंबो लांनोसै आरो थारुनखौहा स' बाय बाय